लोगोफोर आङो फंसे बाथ्रा बुंनो सानदों दै नोंथांमोना अननानै खोनासं जानो हागौ बे पइन्टआ बयनिबो थाखाय मोनथिनो गोनां इम्परटेन्टथार होननानै आं सानदों आरोखि ना खोथाया जाहैबाय आरो आं सिगांग्रो नैबेखौ बुंग्रोनो सानदों माने एस आइ एम अल्स' ए हिउमेन बिं ना जानो हागौ आंनि पइन्ट अफ भिउआबो मिस्टेक जानो हागौ ना बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोननो वार्निं हरग्रोयो आरोखि नाथाय बिराद इम्परटेन्टथार बेयो जाहैबाय मोजांनिबो बाथ्रा आरो गाज्रिनिबो बाथ्रा बुंजागोन आरोखि मानो होनना बुङोब्ला माब्रै जोंहा खैला मैलायाव मडेल कलेज मोनदोंना गभर्नमेन्ट मडेल कलेज बिराद मोजां बिराद खुसिनि बाथ्रा बयनिबो थाखाय नाथाय बेजों लोगोसे मोनसे दुखु गोनां बाथ्राया जोंनि मैखोम चिरां डिस्ट्रिक्टआव ना जोंनि मैखोम बर' गामियाव मैखोम बर' जायगायाव सासेबो बेबायदि माबा केपासिटि मानसि गैया नामा कि प्रिन्सिपाल बेवहाय मावनो थाखाय हानाय ना माब्रै एफा मैखोम बर' गामियाव गुबुन हारिनि मानसिया प्रिन्सिपाल माब्रै मोनफैखो माब्रै बेनो प्रिन्सिपालनि माबाखौ बिबानखौ होनो हाखो ना एफा बर' मैखोम गामि जोंनि मानसिया खमथार नामा प्रिन्सिपाल मावनो हानाय जोंनाव केपासिटि गैथारा नामा बर' मानसिनाव मैखोम बर' गामि होनना बुङोब्ला चिरां क'क्राझारानो एकदम नाथाय बेबायदि जायगायावबो गुबुन मानसिनि जाथिनि मानसियासो जायगा मोननाय बिराद लाजिसिंसिं बाथ्रा आरोखि ना लाजिनांथाव बाथ्रा बेखौ आंनि बायदिब्ला जोंनि पाब्लिकफ्राबो माबा मोनसे बुंनो थाखाय राइट्स दङ कि जोंनो नैबे कलेजाव जोंनि बर' मानसिफोरखौनो बर' मानसियानो प्रिन्सिपाल मोननांगौ ना बिनि थाखाय जोङो दाबि दैखांनो हायोब्ला मोजां जागोन होननानै आङो सानो आरोखि ना बिराद जोङो लाजिथाव बाथ्रा एसेबां जोंनि बर' मैखोम जायगायाव माब्रै गुबुन जाथिनि मानसिया प्रिन्सिपाल मावनो हाखो बर' मानसिखौनो मोनथारा नामा सासेबो गैथारा नामा माथो नुनायावलाय बर' मानसिफ्रा एभेलेबोल ना एभेलेबोल गोरों गोरा उजिगासिनो दं ना डक्टर MBBS नांगौ ना माबा मोनसे PhD लानाय नांगौ जोबनोनो गैया माथो गोबां दङ आं बेखौनो सानो आरोखि एफा मैखोम बर' जायगा बर' मानसिया बेवहाय मावनो थाखाय केपासिटियानो गैयाबा माब्रै जाखो बर' मानसिफ्रा बेवहाय मावनो हानाय खुनु माबायानो गैया जाहैदों जेन'बा ना बुंनो थाङोब्ला मोजांनिबो बाथ्रा गाज्रिनिबो बाथ्रा बेनिखायनो आं सानो आरोखि जोंनि मानसियाबो दाबो दाबि दैखाङोब्ला ना दाबि दैखाङोब्ला